दायो आं दङ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे कुबिरालि हालामावहाय बे कुबिरालि हालामावहायनो दोंसे लामा दङ जाय लामाया कुबिरालिनिफ्राय टंलासिमहाय थाङो आरो लोगोसेनो बे लामाजोंनो उदालगुरि तम्बाग' जानानै गुवाहाटिसिमहाय थांनो हायो। गोबां बे लामाजोंनो बास ट्राक थाङो लोगोसेनो गुबुन गुबुन गारिफोरबो थाङो। नाथाय दुखुनि बाथ्राया बिसोरदि बे लामाजोंहाय फारनैबो लामाजोंहाय गोबां हाग्राफोरा बुंफबनानै दङ। बे देग्लायनिल' नङा थांनाय बोसोरनिफ्रायनो बे हाग्राफोरा बुंफबनानै थायो। दायो बांसिनै नैबे दैज्लां समावहाय बे हाग्रानि थाखायनो गोबां खस्थ' जानो गोनां जायो, एक्सिडेन्टफोरा जायो। मानो होनना बुङोब्ला बे लामाजों बास थाङो, ट्राक थाङो, गेदेर गेदेर गारि थांनायनि जाहोनावहाय मोननै गारि फैयोब्ला एबा बेजों लोगोसे जुदिसे बाइक बा स्कुटि जाय फिसा गारिफोर मोखांजों मोखां जायोब्ला गोबां माने साइड होनायाव उसुबिदा जानानै हाग्राजों थांनो गोनां जायो आरो गोबां माने टार्निंफोरावहाय नुहुरैनि थाखाय गोबां खैफोद गोनांनिखायनो बे ओनसोलनि सांग्रां सुबुंफोरा एबा बे ओनसोलजों दावबायनाय सुबुंफोरा अजद दैखांदों। बेनो जाबायदि बे लामायावहाय एबा पिडाब्लिउडि डिपार्टमेन्टआवहाय गोबां लेबारफोर दङ, नाथाय बिथांमोना बहा गोमानानै थाखो, मानो बे हाग्राखौ दानना होनो हादिया, बेखौनो जों बे ओनसोलनि सुबुंफोरा मिथिनो लुबैदों। आरो जाहाथे बिथांमोना लेबारफोरा माने खालि दरमाहाल' लानानै न'आवनो थायो नामा, मानो खामानिखौ मावा, बेखौ माने गोबाङानो मोनथिनो एबा हास्थायदों। बेनिखायनो बे ओनसोलनि सुबुंफोरा माने बे हाग्राखौ थाबैनो दानना होनो थाखाय खावलायदों। दायो आंजोंहाय बे लामा सेरैनो गोबां सुबुंफोर दङ एबा थांलाय फैलाय खालामनाय सुबुंफोर दङ। आं बेनिनो सासे आंजों दायो आं दङ, आं बेखौ बिथांखौ सोंनो नागिरदों। बे जे लामा फारनैबो हाग्रा, बे हाग्राया खस्थ' होआ नामा? बे हाग्रायाथ' बहुद खस्थ' होयो। माने बिथिंहा थांनोनो गारि स्पिड सालायो आरो बे जायगायावहा, आरो बिथिं हाग्रा दोङो, बे हाग्रानि नुहुरा, बिथिंबो नुहुरा बिथिंबो नुहुरा, माने टार्निं सिस्टेम आरो बियो। बेयावहा एक्सिडेन्टबो जायो। माने बेयावहा बाइकफोराथ' बहुद स्पिड हायो, बेफोरथ' आरो बिथिं नुहुरा, बेयावहा एसे उसुबिदा जायो। आरो बिथिङा जोंनियाबो लामा दङ, बेयावहाबो एसे नायनो गोनां जायो। बिथिंबो नुहुरा बिदिहै माहाय जेनेबा उसुबिदा जायो आरो बेखौ दानस्रायनो थाखाय जोंनो मानसि नांगौ। सरकारनिफ्राय जेनेबा डिपार्टमेन्ट माने लेबार दङमोन सिगाङावहा, बेफोर लेबारफोरा माहा थांखो जों मिथिला। दानिया नुनो मोनला बेखौहा दानस्रायनाय लामाफोरखौ, हाग्राफोरखौहा, बेखौ जोंनोहा नांगौ आरो हाग्रा दानस्रायग्रा मानसि लेबार। नोंथांमोना खोनानो मोनबाय बे लामाजोंहाय गोबां माने एक्सिडेन्टबो जायो। बे फारनैबो थानाय हाग्राफोरा जोंनि बे थांलाय फैलाय खालामनायाव गोबां उसुबिदा होयो। बेनि थाखायनो थाबैनो बे ओनसोलनि दावबायारिफ्रा एबा बे लामाजों थांलाय फैलाय खालामनाय दावबायारिफ्रा खावलायदों जाहाथे उन्दुसोनानै थानाय बे पिडाब्लिउडि डिपार्टमेन्टआ थाबैनो बे कुबिरालिनिफ्राय बे टंला थांनाय एबा बे लामाजोंनो गुवाहाटि थांनाय बे लामाखौ थाबैनो दानस्रांना होनाय जायो। उदालगुरिनिफ्राय आं उपेन दैमारि, बर' लाइभ 24।